हेल' एभ्रिवान खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअआव नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय। दा नै जों मा खामानि मावगासिनो दङ? नै जों अमानि थाखाय थास' रुगासिनो दङ। ओमफ्राय नोंसिना मामिया बहा थांदों होनदों? नोंसिना मामिया बहा थांदों? खिथादो दे, खिथालाय। दादाखौ टिउसनाव दोनलांदों ना? बिमाया फिसालाखौ टिउसनाव दोनलांदों, ओमफ्राय लिरफुङा आंजों दंथ'यो ना। जों थास' रुगासिनो। ओमफ्राय थास' रुनायनि खारना जाहैबाय माने जेबो आदार गैला बेबायदि नङा, माने होनो थाखाय क्राइसिस जाबाय बिदि नङा। खाथियाव माने बिराद मोजां मोजां सेहेरा थास' दङमोन नालाय, बेखायनो जोङो आदार हैनाय फावैनो आब'जों आंजों जि हानानै लाना फैबाय दहायो। खाथिनि आब'निफ्राय सिखा लानानै एकदम अखायाबो खोमसि जाबोबायमोन आरोना, थाइफ्रिहांबायमोन। हाखु दाखु जोङो हास'बाय, दानस'नानै बस्थायाव सोनानै लाबोबाय आरोना। बे सासे आब'निनो आरो बस्थायाबो, दा बेखौनो जोङो रुगासिनो दङ आरो ओरैनो टाइम पास। आरो खिथाबावनोसै आं लोगोफोर, नै जोंना थास'आ नै बेबायदि दानस'नानै लानानै फैदों आरोना। जोङो नै सिङाव देखायलायबावनोसै आं, बस्था सिङाव नै दं, बे बस्थासे लानानै फैदों आरोना जोङो। ओमफ्राय लिरफुं सुदो अरा सुदो नों सुनो रोंगोना रोङा अरखौ? रोंगोना रोङा? सुदो दे। ए दासो उन्दुना सिखारदोंना बेबो बेस्रा। ओमफ्राय आंबो आंनि फिसाजोखौ माने फुथुनानैसो गारबोखादों आरोना। जोंदो अरा थाब मोननांगौ ना लोगोफोर। खोबग्राबो गैबावा जोंना, जेबो नङा, खोबग्रा नांलायला, जाखागोन बे, मोनखागोन। वाव दे बाय, आं सुनानै होबायना। जोंबायना लिरफुंना? थाब मोननांगौ ना अमानि आदारा। दा बेखौनो जोङो इभिनिंनि थाखाय रुनानै आराम गुन्दैजों लागायनानै हैगोन आरोना। बुस्थुखौ लानानै मोजाङै जाहोआबा बोरै जानो। अन्थाव देरबाय। नों अमा जायोना जाया लिरफुं? अमाखौ सिथारसिगोनथ' जोंहा, जागोन ना जाया नों अमा बेदरखौ? गोदौबाय गना बोरो गना नै जोंना बेलथायनानै होनि। गारबा बायदिलाय अबाव मोजां जाबावनो आरोना, बेखायनो लासै खालामसै। रेजेरबाथाय थिफुखागोन आरोना, ग्लब ग्लब गोदौनाय दैजों रेजेर जानांगौबाथाय एसे माबाबावनांगौ, रबबावनांगौ। दा एसे थाजायैनो दंथ'बावोसो नै सानिया। बिथाङा सफैफिनबाय, नै गोदौगासिनो नालाय ग्लब ग्लब, होसन देरबावबाय नै। बिराद जोथोन लायो दे बियो, ओरैबायदि। जाथारनांगौबा थाबबो नांगोन ना, नङाबा फिसिनानै। दा नै बियो रबबाय आरो होसनबावबाय, बिदिनो एसे होसननानै फोजोबनोसै आरो। बोरैबा रागा जोंनायाव स'सो थांफ्रांसिगोनसो नामा। सोरनावबा होखारनांगौ, सोरनावबा अखानि सिगां फोमोनगोन आरो जों ना, दाहाय बेखौनो हैगोन आरो जोङो। अखायाबो एकदम माबा मा होनो फैब्रबलाबायोबो नालाय, ओंखायनो जों अखा गैयियावनो नै दा फोमोननानै लाग्रोखाथारनोसै आरो। सारायाबो गिदिरथारहाय जोंनानो। होबाय नै गोलोमफ्रुजोब्बाय बेस्रा। गोलोमफ्रुजोब्बाय। बोथोराबो एसेबो बार गैबायबाया नालाय ब्रा, एकदम दोहो आरो बिनि सायाव नै दा अमानि आदार रेडि खालामनाय, हाव सुनाय मानाय नै।
दहाय सानसुनि अमा आदार हैनायाव मा जादों जोंहा एकदम आहा गथ'फोरनि बै एलपि स्कुलाव मोननाय मा मोनथाय बियो सुजिथ' नङा बेलेग माने आं बेखौ गामिनिफ्राय लाबोदोंमोन ओमफ्राय गथ'फ्रा जानो सुखुयियाव माने आं बेखौ संदों आरोना ओमफ्राय फारसेथिं आब'आबो एसे थास' रुनानै रेडि दोनखादों ओमफ्राय आंबो बेखौ रुनानै दोनदोंमोन आरोना ओमफ्राय दाना लागायनानै जों हैनो थांबाय जाहोबाय जादोंबो आरो एकदम ख्लाब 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 जादोंबो आरो अमाया ओमफ्राय दाना जाखांबाय जाखांनायनि उनाव माने जेरबायाव खानाय दिरुङा माने थोन थोन गोदोलायबायमोन नालाय जों बेखौ चेन्ज खालामफिनबायमोन आरो गोदोनायाव ओमफ्राय फैनोसै लागायाव माने खाफामफिननाया गोदोनानिफ्राय थल्ल' गनानै एकदम बै बारियाव बेरायहैलाबाय अमाया ओरैबायदि गिबाय जों मोनगोन ना मोनला माने जों खानाय जायगायाथ' दलहासो दाहाय नुगोन र' दाहाय खिन्थागोन बेनिफ्राय ओरै बोरिजों बारिजों थांबाय आरो बियो जि नागिरबाय जोङो जु जु होननानै गाबज्रिबाबो माने फैया आरोखि गिबाय एथ' जेनेबा खस्थ' खालामनानै मेहनत खालामनानै फिसिबाय देरबाय अमाया गोमानांगौब्ला बिराद लस बेखायनो जि हांफ्ला सिफ्ला नागिरबाय जों मालायनि बारि बारि गोलोमफ्रुजोबनाय ओरैबायदि खस्थ' बेनि उनाव मोनबाय अमाखौ बराय बराय लानानै फैनानै गावनि जायगासिम दोनबोफिननो हाबाय आरो ओरैबायदि खस्थ' जादों दिनैनि दिनाव सानैबो बेबो दै बारसोमनासो थांबावनांगौ जोंना माने लामाया माने दलहाखाय अखा हाबाथाय दै थायो बेखौनो एकदम बारलांनांगौ आरो गाज्रि मोजां गाबाय थानांगौ जारला जाबाय बे स्टार सान्दियानो जोंना मा होनो बेखौ होदेर जाबावबाय नै रुइलांबाय होदेर खालामनोसै खालामसै आरो नोङो आयौ गारमा थुथालायनाय उखुन्दैया जाथ'बाय जों ओरैनो थायाथ' टाउनाव थाबाबो नै गामिनि मानसिफ्रासो बेबायदि गैबावला मावबावलानो जोंहाथ' नै माबा माबि लानो फिसिनोसो गोसोखांलाबायो आसरितसो गावहा गुवार गुवार जायगा हा दंबाथ' गैबावलासोमोन नंगौना नङा आफसुस जाजोब्बाय दानि सिगांनि मोननायखौ जों खाथियावनो गबनानै दोनबाय बैयावहाय खाथियाव ओमफ्राय दानि गोदान दै गुदुं फुदुंफिनबाय ओमफ्राय बेनिफ्राय नैबेखौ जों बेसेबां दंबावो आरोना बेसेबां दंबावो थास'आ हरफिनसै रबा रबबाथाय होदेरबाय थानानै फोजोबनोसै आरो फारसेथिं ओमफ्राय नै आंना खामानिबो सोलिगासिनो दङ दाहाय आङो रेड कालारनि बानायदों आरोना बियो उनावहाय मा जागोन नोंथांमोनजों थारैनो शेयार खालामगोन लोगोफोर दा नै आं बेखौ बानायगासिनो आरोना ओरै अर सुहोला ओमफ्राय ओरैहाय बानायहोलां आरोना अराबो बोरै जाखो एसे बना सिदोब ना जोंना लांगोनानिफ्रायनो फ्लाद जाबाय जोंना फ्लाद दैबाना दा बेखौनो जोङो बारसोमनानै अमा आदार हैनोसै आरो एकदम मैयानि आद्रा मैया मोनानायखाय ब्लक लानो हायासै नै एसे गोथाव गोथाव होयो चल' दै बानायाव नै देलाय होनबासो नुसिगोन बे आथिंफोरो क'क्राझार दैबाना एकदम नै जोंना बारसोमलाबाय थाला जोङो जोंहा अमाखौ फानसै नै बोरो एसे ओरै नाहरलाय अमा जानायावल' थैसोमो एकदम मैया ओरैनो गाखोलांदोंमोन आरोना बियो बैथिंजाय मालायनि बारि एकदम खस्थ' सान्दुं गोसायाव नागिरनानै सोरखौ सौग्रावदों बबाखौसो सौग्रावहैबाय बबाथ' नङा बेंगा अमा ओरै फैदों नामा होनबाबो खोनाजाला ओरै गरमजों जि आइ बोरा फोनायखौ मानो जानो बायो गोथाव नागिरदों नोङो मानो खोलिखो नोंलाय नायलाय जा दे जा
दा नै जोङो आदार होनानै फैबाय ओमफ्राय अमाखौ फाननो सानबाय जोङो सोरनावबा एसे नलेज लाबाय खाथिनि गेदेरफोरनाव माने सोरबाया होनबाय 40 केजि बारगोन सोरबाया होनो 35 केजि दा बेफार लेंहरनानै जों माने एसे खबरखौ लाबावनोसै बोरै दैज्लां हालां खस्थ'खौ लाबाय थाला बेखायनो जों फाननो सानबाय आरो जानायखौ ज्राब गारबाय जानायनि साननायखौ नांगौबा बायनानै जागोन सानबाय अब्ला दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय नेक्स्ट भिडिअ नेनानै थादोलाय ओमफ्राय नुबावगोन अमानि ब्लगखौ लाबोबावगोन आरोबाव लास्ट टाइम